दासिम बदल माबायाव बर'फोरनि जितु बिग्रायनाय बे बिग्रायनायाव मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय 1993 आव BSc एकर्ड ओमफ्राय 2003 आव BTC एकर्ड आरो 2020 नि 27 जानुवारियाव BTR एकर्ड दा बे एकर्ड मोनथामखौ लानानै खायसे बाथ्राफोरखौ आं एसेमान आंनि नोजोरजों एसे सावरायनो लुबैदों गुबैयै जारिमिना जाबाय मोनसे माहारिनि बारग'लांनाय बोथोरफोर आरो बे बारग'लांनाय बोथोरफोरा जोंनि मोनसे आयना बायदि जारिमिना जोंनो गोदान लामा दिन्थियो गोजामखौ संनायनि गेजेरजों आरो जाय जाथिया जारिमिन गैया बेहा उनाव दावगानायनि मोनसे लामाफोराबो गोथेयो नाथाय जों नुदों जोंनि गेजेराव जारिमिननि सिम जोंहा जेसेबांखिनि सिबिनाय बा जारिमिनखौ जेसेबांखिनि जोङो फोथांना लाखिनांगौ बे बेलायाव जोंहा एसेमान खम जानानै दङ दा जारिमिना जोंनो मा खालामो गोदान लामा दिन्थिनायाव मदद खालामो लोगोसेयैनो बारग'लांनाय बोथोरफोराव जोंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा बेखौ सोदांनानै मोजां लामाजों दावगानायाव जोंखौ जथेस्थ' मदद खालामो दा बेनिखायनो जोंनि बारग'लांनाय बोथोरफोरनि जि जारिमिन बे जारिमिनखौ फोथांना लाखिनाय जोंनि थाखाय इनायनो गोनां दङ आरो बे जारिमिना फैबाय थानाय जितु जोंनि सुबुं आथाल बे सुबुं आथालनो मोजां लामा दिन्थिनायाव जोंखौ मदद खालामो नाथाय जोङो जारिमिननि बिथिङाव बेसेबां सांग्रां बे साननो गोनां दा बे जारिमिनफोरखौ लायोबा मोनसे बाथ्रा जों लाबोनो हायो बर' थुनलाइनि जारिमिन जोंहा बर' रावा 1952 जोनोम मोननानै बिजों महरै 1963 आव बाहायजाबाय आरो बे बर' रावखौ फोथांनो थांनायाव जोङो 1974 आव मैखोम बिराद मोनसे आन्दलन खालामदोंमोन रमान स्क्रिप्टखौ लानानै आरो बे रमान स्क्रिप्टनि गिबि मुंख्लंआ जादोंमोन अमला शिव बरपेटा रडनि साहा मोनसे गामिनि अमला शिवआ फार्स्ट फैदोंमोन 1974 नि 20 सेप्टेम्बर खालि दुखुनांथाव बाथ्रा जाय रावानाखि दिनै भारत संबिजितनि मोनसे बिराद गनायथि मोननाय राव जाबाय थेवब्लाबो नाथाय बे रावनि थाखाय मुंख्लं जानाय गिबि अमला शिवनि गोसोखांथियाव जों जेरैबायदि मोनसे मनुमेन्टफोर सोरजिनांगौमोन बेखौ जों दाबो खालामनो हायाखै एसे दुखुनांथाव बाथ्रा बेनिफ्राय बेल' नङा दिनै बर' रावा बेखौ बुंलांसिगोन जोंहा जितु 28 सेप्टेम्बर जोङो मुंख्लं सान हिसाबै फालियो माने ओरैनो प्रथम अमला शिवआ थैदोंमोन आरो बेजों लोगोसेयैनो दिनैसिम बर' रावखौ सोरजिनायाव जेसेबांखिनि मानसिफ्रा थैबाय गासैखौबो लानानै मुंख्लं सान हिसाबै फालियो नाथाय बेखौ मा खालामदों जों नुबाय थांनाय बोसोरनैसोआव बर' साहित्य सभाया बेखौ माने डिस्ट्रिक्ट वाइजआवल' फाथिनानै बै फिसा लेभेलाव जितु प्राइमारि लेभेलाव फाथिनाय बेखौ बन्द' खालामनो होदों आरो स्कुलफोराव जेरैबायदि जोङो बेखौ खुङोमोन बेबो गैया जादों जाहोनाव मा जादों बर' गथ'फोरा बै 28 सेप्टेम्बरनि बागै स्कुलाव जों जिखिनि नलेज गियान होनांगौमोन बे गियानाबो जोंहा गैया जादों बे गुसेब जालांबाय थादों आरो आसलथे 28 सेप्टेम्बरखौ बियो दुलाराय बर' हारिमायारि जिहेतुके बे मोनसे बावनाय जाबाय गासै बर'फ्रानो बेखौ मान होनानै फालिनांगौमोन आरो बियो गामि वाइजआव जानांगौ आनसलिक भित्तियाव जानांगौ स्कुलाव जानांगौ डिस्ट्रिक्टआव जानांगौ गासैबो जानांगौ नाथाय जायाखै दा बेखायनो बे बिथिङाव आङो बर' साहित्य सभाखौ दिनैनि गेजेरजों खावलायनो लुबैदों बे 28 सेप्टेम्बरखौ खालि 28 सेप्टेम्बरखौ जिल्ला भित्तियाव खालामालाबानो बेयो दुलाराय बर' जेरावबो गामि गफा बे जेराव फालिजानांगौ आरो बेनि गेजेरजों जाथिनि थाखाय जायफ्रा बावलाङाबो बिथांमोनखौ जों सिबिनायखौ लाखिनांगौ आरो इयुनाव मावलांनाय जितु थुलुंगा बेखौ जोङो गोदान गथ'फोरनो बिगियानखौ जोङो होबाय थानो नांगौ आरो बेजों लोगोसे जोंहा मा जादों बे 28 सेप्टेम्बरनि नामाव जेब्लानाखि जों बर' थुनलाइनि जोनोम सान 16 नभेम्बर फालियो अब्ला जों माखासे मुंख्लं खाम्फा बानायो बे मुंख्लं खाम्फाफोरा बै दिनखालिल' आलारि बाथि लगायनाय जायो बे जायगायाव ओमफ्राय गुबुन जायगाफोराव बिदिनो बे लेथ्रायै गोलैना थायो दाउखा सिला खिलाग्रा जायो बेनिखायनो बेखौ हायोबा बर' साहित्य सभाया बै दिनखालि पार्टिकुलार माने 16 नभेम्बर 14 नभेम्बर आरो 28 सेप्टेम्बर बायदि सानाव बे मुंख्लं खाम्फाफोराव जेराव जेरै बानायजादों बेफोराव आलारि बाथि सावनायनि थाखाय फोसाबनायनि गेजेरजों बेयाव बै जायगानि मानसिफोरखौ थुबुर खालामनानै रायलायनायनि थाखाय मोनसे बिथोन होयोबा बे बाथ्राफोरा जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन आं दिनै बेनि गेजेरजों बेखौ एसे बर' साहित्य सभाखौबो गोसोखांहोनानै खावलायनो लुबैदों आरो बेखौ
खालि बर' साहित्य सभाल' नङा बेखौ बड'लेण्डनि जोंहा जितु BTR गभर्नमेन्ट दं आथिखालाव बे BTR गभर्नमेन्टआ मोनसे सार्कुलेसननि गेजेरजों बेखौ जेरावबो फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो खारन बे मोनसे बिराद गिदिर जारिमिन आरो बे जारिमिना जोंनि बर' उन्दै उन्दै गथ'फोरनो दावगानायनि थाखाय जोंनाव सोलोंनो थाखाय जोंनो खाबुखौ होगोन नङाबा जों खिन्थु लासै लासै बावलांबाय दं आरो बे जारिमिना गैयाबा 28 सेप्तेम्बरालाय मामोन 16 नभेम्बरालाय मामोन जों बेखौ जुदि मिथियाब्ला एख' जोंहा खामानि जानाय नङा बेनिखायनो बेखौ देग्लाय नुबाय आङो BTR गभर्नमेन्टनिफ्राय 28 सेप्तेम्बरनि थाखाय स्कुल कलेजफोराव जेबो बिथोन हराखै आसलते बिथोन हरनांगौ आरो बेखौ फालिनो मोनसे खाबुखौ होनांगौ क्लासा जाथों क्लास जानायनि आगोलनि प्रेयार आवारावनो बेखिनिखौ जों मावफुंना लानो हायो आरो बेनिफ्राय जों मोनसे बिथांमोननो लेसन होनाय गथ'फोरनो आरो अब्लासो जोंनि गेजेराव बेनि जितु इम्पर्टेन्ट जितु सिगनिफिकेन्स बे बाथ्राया अराय जोंनि थाखाय मोनसे जोरथाय जानानै थागोन गतिके BTR गभर्नमेन्टफोरा बेखौ खालामनो नांगौ बेनिफ्राय आं दायो जोंहा जितु मोनथाम एकर्ड जाबाय 1993 आव मोनसे एकर्ड जाबाय BSc एकर्ड बिनि उनाव जाबाय 2003 आव BTC एकर्ड आरो थांनाय 27 जानुवारियाव जाबाय BTR एकर्ड दाना खोथाया जाबाय मा दाखालि 27 जानुवारियाव BTR एकर्डनि फालिथाया जानानै थांबाय आरो बावैनो 10 फेब्रुवारियाव BTC एकर्ड बे साना फैबाय दं दा आं बुंनो नागिरनाया जाबाय मा थांनाय बोसोरनैसोआव नुबाय आङो बेनि आगोलाव 17 बोसोर हाग्रामानि खुंनाय दिनाव BTC एकर्डखौ गाजा गोमजायै अफिसाव फालिदोंमोन आरो बिभिन्न जायगायाव ब्लक अफिसाव जों फालिनाय नुदोंमोन गामि गफायाव जायाखैबाबो खिन्थु पार्टी लेभेलाव बेफोर जादोंमोन आरो स्कुल कलेजफोरावबो BTC एकर्ड डेखौ मोनसे अबजारभेन्स हिसाबै लानो थाखाय बिथोन होनाय जों नुनो मोन्दोंमोन नाथाय थांनाय बोसोरनैसोनि बे समाव जेब्लानाखि BTRआ दाजाबाय बिनि उनाव BTC एकर्डखौ फालिनायनि बिथोनखौ जों नुवाखै आरो फालिनाया खोब लिमिटेसनाव फैदों अर्थात पार्टीनि अफिसफोराव ब्लक लेभेलाव जादों आरो पार्टीनि बाथ्राफ्रा पार्टी लिडारफ्रा बेखौ फालिदों नाथाय जोंनि स्कुल कलेज बा बिभिन्न जायगाफ्राव फालिनायखौ जों नुवाखै दाना बाथ्राया जाबाय BSc एकर्डखौ खालामनो थांनायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों बिथांमोना गावसोरखौ बावसोमदों गोबां मानसिया हयथ' थाखा फैसा लस जानायजों लोगोसे न' बां गारनो गोनां जादों अनेक त्याग खालामदों आरो बे बोथोरफोरखौ आगोलाव फालिजाबोआखैबा बेबो गोरोन्थि जादों फालिनांगौ गोसोखांनांगौ जोङो BScआ मा बुस्थु बियो माबोरै जादोंमोन सोर खालामदोंमोन बे बाथ्राखौ जों जारिमिननो गथ'फोरखौ जों मिथिनो खाबुखौ होनांगौ लोगोसेयैनो BTC एकर्डआ 2003 आव जादोंमोन आरो बै BTC एकर्डआबो ओरैनो फैनाय बुस्थु नङा BLTनि दैदेननायाव बै समाव फरायसा आफादनि दैदेननायाव गोबां मानसिफोरा हयथ' जिउ बावनो गोनां जादोंमोन अनेकआ खरा खम्फा जादोंमोन जिनाहारि जादोंमोन न' बां सावजादोंमोन गोबां मानसि जेल जानो गोनां जादोंमोन आरो बिथांमोननि नाजानाया फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि बावनायाव जों BTC एरियाखौ जों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अर्थात BTAD खौ जोङो मोननो हादोंमोन फिथाइ थायदोंमोन बिथांमोननि बावनायनि उनाव जोंनि जितु नाजानाय बे फिथाइ थायदोंमोन नाथाय जों जुदि दिनै BTCनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफोरानाखि बावलांबाय गावखौ जायफोरा जिबनखौ गारलांबाय जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय जायफोरा जिनाहारि जाबाय जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय बिथांमोननि बेसेना जों आसलते अपमान खालामनाय जागोन जों मुगैनाय जागोन बेनिखायनो BTC एकर्डखौ BTRखौ जेरै फालिनाय जादों BTC एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं आं बेयाव मोनसे बाथ्रा मख'गोन नैबे जाबाय BTR एकर्ड बेयो 2020 नि 27 जानुवारियाव जानाय BTR एकर्ड आङो BTC एकर्डखौ फालिनायनि माने गोनांथि दं बेखौ बुंनो थांनायाव बे बाथ्रा फैदों BTR एकर्डनि अबजेक्टिभ्स अफ MOS बहाय मा लिरनाय दं नम्बर 1 to augment area and powers of BTC and streamline its functioning माने BTCआनो गुबै BTRनिबो बे बिथाया बेनो बहाय होनदों to augment बारायनाय एरिया ओनसोलखौ and पावारखौ बारायनाय of BTCनि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिक लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै BTR एकर्डनि नम्बर 1 to address issues relating to Bodos residing outside of BTD बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानैनो भाबिनाय गतिके नैबे 1 नम्बर पइन्टआव मा बुंदों BTC एकर्डनि माने BTR एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो BTCआनो
ओमफ्राय बाखि दंबावो बिदिनो नैबावहाय 3 नाम्बार दं टु प्रमोट एन्ड प्रटेक्ट ससियेल कालचारेल लिंगुइस्टिक एन्ड एथनिक आइडेन्टिटिस अफ बड'स 4 to provide legislative safeguard for land rights of tribal 5 to ensure accelerated development of tribal areas and 6 to rehabilitate members of NDFB factions बेयाव जादोंमोन MOS BTR नि बिदिब्ला BTC एकर्डआनो जुदि BTR नि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो BTC एकर्डखौ भेलु होनो नाङा পোনপ্ৰথমে মিডিয়া সেলক মই ধন্যবাদ দিছোঁ আজি ইয়াত এটা ইউপিপিএল হৈ কিছু বক্তব্য ৰাখাৰ কাৰণে সুযোগ দিয়াৰ কাৰণে তো আজি সঁচাই আমি ইউপিপিএল দলৰ পৰা আমি নেতৃবৃন্দ ইয়াত আহিছিলোঁ আৰু এই 4টা গাঁও বিশেষকৈ বড়ো চিঙিবিল বড়ো চিঙিমাৰি কিন্তু তাৰাংতলা আৰু হেনবিল এই 4টা গাঁৱৰ যিবিলাক আমাৰ মুখীয়াসকল আছে গাঁৱৰ মুখীয়াসকল তথা গাঁৱৰ যিবিলাক মহিলা পুৰুষ সকলোৱে টোটাল 138 জন ইয়াতে আমাৰ ইউপিএল দলত যোগদান দিছে আৰু সিহঁতৰ উৎসাহ আছে যে এই দলৰ লগত থাকিব আৰু দলক সহায় কৰিব দলৰ ডেভেলপমেণ্ট এই গাঁওখন সঁচাই বহুত পুৰণি গাঁও আৰু তেনেকুৱা আগৰ চৰকাৰত তেনেকুৱা কোনো ডেভেলপমেণ্ট হোৱা নাছিল ভিতৰুৱা গাঁও এই চৰকাৰ অহাৰ পিছত 3 বছৰ হ'ল আৰু 3 বছৰৰ ভিতৰত বহুতখিনি ডেভেলপমেণ্ট চাই পেলাই এই দলত যোগদান কৰিছে আৰু বিশেষকৈ ধন্যবাদ যাচিছে ইহঁতে যে এই দলংখন ইতিমধ্যে ওচৰৰ যিটো কাটৰ দলং এই দলংখন সম্পূৰ্ণ টেণ্ডাৰ হৈ গৈছে চেংচন হৈ গৈছে আৰু এইবিলাক হোৱাৰ কাৰণে চৰকাৰকো ধন্যবাদ দিছে আৰু নিজেও দলৰ হৈ কাম কৰিবৰ কাৰণে যোগদান কৰিছে আজি ৰাজবিলাকক মই আহ্বান জনাওঁ যে আমাৰ ইউপিএল দলৰ হৈ যাতে থাকে আৰু আগন্তুক যিবিলাক আমাৰ দলৰ যিবিলাক কাম আছে আমাৰ ডেভেলপমেণ্ট কাম বা BCDCৰ কাম এইবিলাক সহায় সহযোগিতা কৰিব আৰু সন্মুখত যিটো MP ইলেকশ্যনত সিহঁতে কথা পাতিছোঁ সিহঁতে আমাৰ লগত থাকিব আৰু আমাৰ হৈ কাম কৰিব পথ ইতিমধ্যে যেটো ক'লো যে দলংটো চেংচন হৈছে আৰু লাহে লাহে ৰাস্তাও আমি চেষ্টা কৰি আছোঁ যাতে আগন্তুক 2 বছৰৰ ভিতৰত ৰাস্তা ঘাটবিলাক হৈ আমি আমাৰ হাই কমাণ্ডৰ লগত আমি কথা পাতিম আৰু ভিতৰুৱা যিবিলাক আমাৰ বিশেষকৈ আদিবাসী গাঁও হওক বড়ো গাঁও হওক অন্য জনগোষ্ঠী হওক সকলো যাতে বিকাশ ডেভেলপমেণ্ট হয় তাৰ বাবে আমি চেষ্টা চলাই যাম गुदि बर' थुनलाइ आफाद आरो सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया खुंफुंथाय आफादनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा देग्लाय जोङो गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादा 50थि सनाथि मायथाइ फोरबो बेखौ फालिनायजों लोगोसे सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमखौ मोजाङै मोजां नैबे फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालाराव खुंफुंनो हाबाय बिनि थाखाय जों गासै रायजो राजा फरायसुला फरायसुलि आरो थुनलाइ सिबियारि गासिबो माने गेदेमा बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों बेजों लोगोसे आसा खालामो इयुनाव बर' थुनलाइनि जौगानाय बिथिङाव साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंखौ बेबायदिनो मदद होगोन आरो हारिनि इयुन जिउनि थांना थानायनि बिथिङाव जाहाथे थुनलाइया बिहोमा आरो बिफाव लायो बेखौ बानजाय आफादनि जानानै मिजिंथिदों लोगोसे गासै थुनलाइगिरि बिथांमोनखौबो आङो खावलायदों जाहाथे जोंनि थुनलाइखौ बेबादिनो जोङो बयनिबो मदद आरो सुबुरुनजों थुनलाइनि जायखिजाया खामानिखौ जों मावफुंनो हायो बेखौ आं मिजिंथिदों बे जथुमाजों लोब्बा लाखिनानै जोङो मैया जोंहा 5 खालारमोन बे खालाराव जोंहा गासै जोंनि बानजाय आफादफोरनि बानजाय आफादफोरनि माखासे मावखुलिफोरखौ जों बेखेवबाय बेनिफ्राय जोङो सायनासालि बेखेवबाय गाहाय लांगोनाखौ बेखेवबाय आरो आलासि माने जिरायसालिखौ बेखेवबाय बिनि उनावहाय जोङो मोनानि 6 बाजिनाय लोगो लोगो जोङो गुदि
बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलखौ जुथुमदों। बे थान्दै मेलाव जोङो माखासे हाबाफारि लादों आरो माखासे थांखि आजावनाय जादों। बे थांखिफोरखौ जोङो जिल्ला आफादनिफ्राय दैथायहरगोन जाहाथे जों बे थांखिफोरखौ दैथायहरनो हायो। आरो बेनिफ्राय दिनै जोंहा 6 खालार बे 6 खालाराव जोंहा फुंनि हाबाफारि बायदियै जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन। बे हाबाफारियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे 50थि आबुं माने गायसनथाइ सान सनाथि मायथाइ फोरबोनि मुङै जों 50 खान फिरफिला जोङो बिरहोदों। बे फिरफिला बिरहोनायनि उनावनो जोङो मुंख्लं खाम्फा जोंहा मोनसे गायसननाय जादों। बे मुंख्लं खाम्फाखौ जोङो बेखेवबाय। बेखेवनाय हाबाफारियाव जोङो बेनि उनाव जोंनि ओनसोलनि गरमारा सान्तिपुर गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव थानाय जायफोर थुनलाइ सिबियारि आरो समाज सिबियारि रुंसारि जालांबाय बिथांमोननि मुङैबो जों गोसोखांनानै बिथांमोननि गोसोखांथियाव जों बिबार बावबाय। बावनायनि उनाव दा जोंहा सावरायमेलनि हाबाफारिया जागासिनो दङ। बे सावरायमेलनि हाबाफारियाव जोंहा आलासि महरै नुजाथिफैनो हादों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर बिथां नीलकान्त गयारी आरो नुजाथिफैनो हादों साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि नबिन चन्द्र ब्रह्म। लोगोसे नुजाथिफैनो हादों सावरायगिरि महरै एलकेडि कलेजनि बर' बिफाननि गाहाय मानगोनां डक्टर तुलन मोसाहारि। आरोबाव नुजाथिफैनो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि रमिय' बसुमतारी बिथाङा। दिनै सावरायमेलनि हाबाफारिया बेबायदियैनो जोबोद मेहेरगोनाङै जादों। गोबां फरायसुला फरायसुलि बेयाव बाहागो लाफैदों आरो जोंनि हाबाफारिखौ आङो सानो बे जोंनि बे खुंथायनि हाबाफारिया जोबोद मेहेरगोनाङै जाफुंसारदों होननानै जाहा गाबोननि गेवलां मेलनि हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां प्रफेसार डक्टर सुरत नार्जारी सार बिथांखौ हांख्रायदों आरो मिथिनो मोननाय जादों बिथाङा दिनै सफैबाय दंफैयो। जों जोबोद खाफाल गोनां जोंनि बे हाबाफारियाव जों मोननो हादों। आरो गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फैगोन बेयो खाथां। आरो जों बेबादिनो गाबोननि गेवलां मेलनि हाबाफारियाबो जोबोद गाजा गोमजायै मेहेरगोनाङै जाफुंसारगोन होननानै आं मानदा आफादनिफ्राय मिजिंथिदों। गाबोननि गेवलां मेलनि हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो आरो गेवलां मेलखौ जाफुंसार होयो बेखौनो आं खावलायगोन। आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोनाबो गाबोन आरोबाव दान्दिसे सम जोंनो बे समाव सम होनानै जाहाथे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार होयो आं बेखौनो मिजिं खालामो।